belai kaino hambai sini media takuk songno norok ano belai ke nangkuk mani kop question songmani bagai ang o 22 number wato ang nai 10 বছর ni bisingo Congress ni ingui himani debormani সমর্থন 22 number ওয়ার্ড ni সমস্ত ওয়াটো গুরিও হিমানি দেববর্মা বাই দূর টু দূর ক্যাম্পেইন খাই কিন্তু বা তাকলাই চিনি টিপ্রামথানি বাতাইনাই চিনি ফায়ং গুলিস্মিত দেববর্মা বাই যে ক্যাম্পেইন খাই দূর টু দূর যে রেসপন্স মাংখা थांनाय 10 বছরनि তুলনায় 3 গুণ गोबां नुखा आबोनि बागै आं जों आसा खायो o 22 number वार्ड चिनी बातायनाय टिप्रामथानि प्रार्थी चिनी गरम गोनां गुलिस्मित देबबर्मा गोबां बुटबायनो जिदिनाय होननाय जों आसा एबं बिश्वास खायो ताई o 22 number वार्ड नि जारा भोटार स्टकनो आं अबनो कयना मुसुंगो बिसि कलक मातयै जों कांग्रेस बीजेपी सीपीएम गोबां मा बातायनाय रखनो जों संमारिओ भोट दिवै कप्लाय खायगा फियाबा अबनो फर्स्ट टाइम एएमसी इलेक्शन चिनी टिप्रामथानि गई बातायो नरक जत्तनो खायरगुई किबा बुबाग्रानो नाहारै ओ टिप्रा हास्तेनो कताल टिप्रा खायनि बागै चिनी कमाय थांमानि लाइबु मानो तिखलाय तुबनानि बागै चिनी बरम गोनां गुलिस्मितनो नरक बुद्धि जाबाय देहनै आं जत्तनि खासिंगो मिडियानि बिसिंतिके कयजाव जत्तनो खुलुमका हामबाय थुमका हामबाय तेगे सपक बाय बातायनाय रok tongo engkai borok ni bai nong ni different tongo tani bagai lukurok nok no bud dinai lukurok no bud dinai karon ka abono जों बिसि बुरुम बुरुम नर बसाय मानो जों बरक मुनसुरक बो चेन जोंगु खरकसा बरक खरकसा पार्टी न खायतम या ओ पार्टी नि गोबां मा सामुं हुमुं न चाजा ग्यांगै दल चेन्ज खायो कारण बातायनाय बो अबाहायनो बातायनाय तो गोबां मा तंनाय तंफानो जों बरक रक जारा भोटार्स रक बरक बिबेचना खायनायो जे थांनाय बिसिओ जे बदल ठीक न बरक हिसाबै हामै मानो किन्तु बदल हामियांगै मानो आपनि बागै जों कताल पार्टी न जेहेतु चिनिति प्रमथा आठ कैसा मास कैसा कायाव से एडिसिओ गवर्नमेंट तुइ फाइ ताबो नाइ ठोक कैसो प्रशासन चालगै दङ हुंकाय थानसानि मारिओ नाहारि दङ हुंकाय ऑल इंडिया सारा बिच्छ चिति प्रमथा न ताबो बुइना हारि दङ ति प्रमथा रं सामुंना हामजागै आबोनि बागै न जों फाइ एडिसा हापां आसिक मानि यागोल ताबो वाट जेता बातायखाय ए चिनि टिप्रानि इतिहास आंचलिक दल ए फर्स्ट टाइम एमसी इलेक्शन बाताय आपनि बागैनो आंखा खायो जे आसक साउस कै बासाखाय एमसी इलेक्शन कैसा आंचलिक दल 3 मास काद्रब सिको आपनि बागै जत्तनि बखावनो बेलाय के खापुरनाय तासारा चिनि तै फांसाबो चिनि खरकसा नेता 1000 जन नेताया ओ नेता साबंखै चिनि बुबागा आपनि बागैनो जों आसाबादी भोट माननाय